सोलिफु मेट्रिक आनजादनि गेजेराव फिन बेले-बेजे। मेट्रिक आनजादा 10थि थाखो एबा गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद। मेट्रिक आनजादानो फरायसा जिउनि मोनसे गिदिर जांख्ला बारखोनायजों समान होनना मानिना लायो। फरायसा समनि थाखाय मेट्रिक आनजादखौनो गोब्राबसिन आरो गोजौसिन आनजाद होनना बयबो मानिना लायो आरो दासान्दि आसाम रायजोआव मेट्रिक आनजादा खुंफुंजागासिनो दं। नाथाय खुंफुंजानाय मेट्रिक आनजादाव दिनैनि आयदायाव बेले-बेजे थासारिखौ नुनो मोन्दों काछार जिल्लायाव। सोलिफु मेट्रिक आनजादनि दिनैनि आयदाया गोरलै सानखान्थिमोन आरो आनजाद जानायनि 15 मिनिट सिगां काछार जिल्लायाव मेट्रिक आनजाद सानखान्थि आयदानि सोंलु बिलाइनि भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। सोंलु बिलाइनि माखासे सेबखांजानाय सावगारिफोरखौ समाजारि बिजोङाव भाइरेल जानायखौ नुनो मोनदों। नाथाय सोर खालामखो भाइरेल? माबोरै आनजादनि 15 मिनिट सिगां भाइरेल जानो मोनखो? बेनि जेबो रोखा खौरां गैथ'वा। रोखा नङाब्लाबो बे समाव भाइरेल जानायखौ काछारनि लखिपुर आनजाद मिरुनिफ्राय जादों होनना सन्देह खालामदों। जाथायखौ लाना काछार सोलोंथाइ बिफाना मा फोरमायगोन दासिम जेबो रोखा गैथ'वा। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22, 23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।